हेलो आंनि अनज्लायग्रा लोगोफोर साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायना लाबाय आरो बयनिसिमबो आंनि गोसोनि रंजानाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननिसिम जासिहरनाय जाबाय। आं नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लाना फैबावदों। बेनो जाहैबाय जोंनि जानो गोनां दि 44th रिभाइभेल कनफारेन्स गस्पेल फेल'शिप BBC बेयो गाबोन बेलासिनिफ्रायनो जासिगोन एबा 17 थारिखनिफ्राय लानानै 19 थारिख मोनाबिलिसिम जागोन। बियो दा अलमस्ट रेडि जाखाबाय गासैबो दिनै पेन्डेलफ्रा हाजोब्बाय नै बाउन्डारि खोंजोब्बाय आरो फ्लेग हस्टिं बानायगासिनो दं जाय सेंग्राफोर लोगोफ्रा ओरै गेट बानायगासिनो दङ नोंथांमोना नायलांनो हासिगोन। बे देग्लायनि 44थि जागरण सभाया मिशन कम्पाउन्ड एबा BBCनि मिशन कम्पाउन्डआव जागोन। बेयावहाय आयदा हिसाबै लादों बे इमिटेटर अफ क्राइस्ट 1 Corinthians chapter 11 verse 1 17 थारिखनिफ्राय लानानै 19 थारिखसिम जागोन। साफ्रोमबो BBCनि सिङाव थानाय फोथायग्रा आंगो लोगोफोर नोंथांमोना ज'ज'यै फैनानै बाहागो लाफैदो। गाबोन मोनाबिलिनिफ्राय लानानै बेयो जागोन। लोगोसे गासैबो BBCनि अनगायैबो गुबुन गुबुन डिन'मिनेसननिफ्राय गुबुन गुबुन धोरोमनिफ्राय फैनानैहाय बाहागो लाफैनो हागोन। जोबोद मोजाङैनो जागोन। बिराद गिदिर पेन्डेल लुखाबाय। गेट मावग्राफ्रा बिराद एक्सपार्ट मावगासिनो। आङो नै सिङाव हाबफैबाय बिराद क्लिन सिङावहाय नै बिराद मोजां गांसोफ्रा जिरायथावथावनो ओरैबो पेन्डेलनि बाहेरायावबो जिरायनो हागोन जायगा गैयाब्ला आरो पेन्डेला बेसिमबानो लुदों गेटनि बाहेरायावबो जिरायनो हागोन। साउन्ड सिस्टेम दा रेडि खालामगासिनो दं आरो टेस्टबो साजायगासिनो दं होननाय माखासे जोङो आइजोफ्रा नोंथांमोना नायलांदो आं दिन्थिनो आखायाव लादों। आलासिया जोङो लकेलनिफ्रायबो दं आरो लकेल नङिबो दङ। नामफोरखौ खोन्थाथ'नाय जानाय नङा। उनाव नोंथांमोना फैब्ला नुफैगोन। मोजां नायदो नै बिबार बिराद मोजां मोजां बानायगासिनो दं। नांगौब्ला माब्लाबा बानायनो थाङोना थाङा सोलाबना थाङो सोरनिबा सोरनिबा एरियाफ्राव मण्डलिफ्राव सोरबा खुंला लिंहरनो हागोन आरो सोलोंफैनोबो हागोन जों लाफैनो हागोन बिथांमोना बांद्राय लानाय नङा एसेल' लागोन। बे आब'आ दाख्लै वमेन कनफारेन्सआव सासे स्पिकार हिसाबै दंमोन नाथाय दिनै बेहाय रिभाइभेल कनफारेन्सआवहाय बिबार बानायगासिनो लादों। जेरावबो एक्सपार्ट। हेलो नानि तुजु रानी हाय दे हाय हाय दे हरलाय हाय हाय दाबो हाजोबथ'वाखै। आङो बेखिनियावनो दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय।
लोगोफोर बयखौबो हामबायसै नायजोबनायनि थाखाय थेंक इउ।